नै लोगोफोर लागावनोसै आंहा बैसागुथ' मालायहा ज' रंजादों मोसादों आंहा बारि बागान सिङाव हाग्रा बारियाव अर जननानै लागावथारनोसै नै आरे बनाबो मेरलाखा लोगोफोर बिदि जानोसै आरो दाउखौ सावनोसै सेक खालामनानै जानोसै अरखौ फोजोंसै र' हा सोरबा नुसनफैबायसै मोनजाफागोन आरो रावबो फैसनाबा मोनजाला आरो जायनि खाफालाव लिरनाय दं बिसोर मोनजाफैगोन जायनि खाफालाव गैया बे मोनजाला आरो हा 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 लोगोफोर नै अरा जोंहांथारबाय आंना आइया नै हाग्राबारियावसो लोगोफोर जेरैबो हाग्राजोब बागान सिङावसो बना मेरलाथार दाख्लि दानफायनानै दोननाया रानला जोबनानै दं थेवबो एसे गिसि अखाजों थेवबाबो जोंबावबायसो नै ब्ला ब्ला लागावबाय बेखौ हांगार जाबाथाय दम अरखि जाबाथाय बेहाय चेक खालामसै लोगोफोर नायलांबाय था माबायदि चेक खालामदों माबायदि जादों लोंदों एकदम बैसागुनि आरो बे लोगोफोर बैसागु बोथोरनि 2026 नि नै मुरा गिदिर होथारनोसै आं जोंबाय था एकदम बेवहायनो गोथाव जानोसै लोंसै लोगोफोर गिर जोंथारबाय नै गिर अरा गिरथारसै आहा आइया बिराद गरमबो मोनबाय दे हरदो बिखाखौ सावनानै मोनजाबाय गोथावनो माइलियाबो फैदों सैमाया हनै सैमाया मानो फैदों नोंलाय हा दे फै बेदर मोनजाफागोन दे नोंबो जों जानो हायो अरखौनो हायैखौ नोंबो जाफानो मोनगोनलै माइलि फैदो आहा नै अरखि जाथारनोसै बावथारला मोनजाथारनोसै जोङो आहा दाउ चेक खालामदों नै मोनबायानो जानोसै लोंसै लोगोफोर सैमाफ्रा उन्दुनानै दङ नै लाइन मानै माथामनो मोनजासिगोन नंनानै बिसोरबो लोगोसे दंफायो होनोसै आरो बेगेंफोरखौ जों अरनो हायैफोरखौसो मोनजागोन दै नोंसोरो मोदोमखौ बारा मोनजानाय नङा थेवबाबो दरसे दरनै होनोसै नोंसोर लांथारनोसै आरो लांदो दे हरदो दाउ फेन्दा मोनसे आधा केजि जानायखौनो हरबाय उन्दैफोरनो जाहैथोंसै बिसोरबो दे जाला गावनोसैलै जाथारदिनि बैसागुनि एसे मेथाइ खनगोरबा मोजां जागौमोनलै गुमै नोङो खनला दे जायो दे खनाबाबो जायो दा लोंखांनानै एसे नांब्ला एमाव राजाया नाङोब्ला जागोन बे हा